खुलुमबाय, आंनि मुङा थरायना मीनाक्षी गयारी, जिल्ला सालबारि, रामांदिया, बाथौ गौथुम। आं दायो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफाद जथाइ बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों आरज मेथाइ बादायलायनायाव हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सिगांदों। आं दायो दिंखन ख'आव हांख्रायनाय आरज मेथाइ खनगोन। मेथाइनि गिबि सिरि। फै आफा बोराइ बाथौ। फै आफा बोराइ बाथौ, फै आफा बोराइ बाथौ,